बाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। थांनाय मैया मोनसे उदालगुरि रेल स्टेशनाव दुखुनांथाव जाथाया जानानै थाङो। जों जेब्ला दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव दावबायनो थाङो अब्ला जोङो जोबोर सांग्राङै थानाया जोबोर गोनां, मानोना खैफोदा मा समाव फैयो बेखौ जों रावबो मोनथिया। थिग बेबायदिनो थांनाय मैया उदालगुरि रेल स्टेशनाव माजबातनि 32 बोसोर बैसोनि रंजालि ब्रह्म मुंनि सासे आइजोआ अबथिरायै जिउ गोमानायखौ जों मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय मैयानि फुंनि 7:30 रिंगायाव गुवाहाटी इन्टारसिटिजों गावनि फिसायखौ रङियासिम दोनलांनो ओंखारनाय समाव उदालगुरि रेल स्टेशनाव माजबातनि 32 बोसोर बैसोनि रंजालि ब्रह्म मुंनि आइजोआ जाब्रबथायजों जिउ गोमायो होनना खौरां मोननाय जादों। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेक राननाय हाबाफारि खुंफुंदों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया। बिटिआरनि नं 38 भैरबकुन्द ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव गासै मोन 50 सेल्फ हेल्प फोरनो बिटिआरनि इउपिपिएल सोरखारनि अनसायनायाव 25,000 रांनि चेक राननानै होदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया मैयानि बै रांखान्थियारि अनसुंथाइ चेक राननाय हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारि आरो रांखान्थियारि अनसुंथाइ मोननाय आइजोफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। भेरगावआव गोग्गानाय आरो गोजोननाय लाबोदों सानै सुबुङा। भेरगाव भलिबल कचिं सेन्टारनिफ्राय सानै आइजो बुलुर गेलेगिरिया सायख'जादों। आसाम दोलोआव अनसिमा राभा आरो पल्लबी राभाया आसाम दोलोनि जानानै फैगौ 4 आरो 15 अक्ट' मे दानाव बिहार रायजोआव जानो गोनां 7थि खेल' इन्डिया इयुथ गेम्सआव आसामनि जानानै बाहागो लागोन। अनसिमा राभा आरो पल्लबी राभाया बे खौराङा गेलेनाय अनसायगिरिफोरनि गोसोआव गोग्गानाय आरो गोजोननाय लाबोनो हादों। थांनाय मैया भेरगाव बियाबाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथांनि अननायाव बायदि बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनो राङारि मदद होनायनि चेक राननाय हाबाफारि लादोंमोन। भेरगावआव सा 110 आरो गयबारि भिसिडिसिनि सिङाव सा 25 बायदि बेरामजों नाख्रेबजानाय गोबां सुबुंफोरनो राङारि मदद होनाय चेक रानना होदों बुंथिगिरि बिथाङा। लोगोसेनो समस्तिनि सिङाव थानाय अम्बिका साहा बागान आरो कृष्ण ससाइटिनि साहा बागानाव पाक्का लामा बानायनायनि दोंनै लामानि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होदों बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा। मैयानि बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला बिजेपि दोलोनि गाहाय नेहाथारि जौस्रां बर'जों लोगोसे दोलोनि गोबां हेफाजाबगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बाक्सा जिल्लानि डायमन्ड इंलिश स्कुल फरायसालिनि फरायसा अबिनाश खेरखातारिया मेट्रिक आनजादाव डिस्टिंसन मोननानै पास खालामनो हादों। बाक्सा जिल्लानि सावलुरभिटा अन्थाइबारि गामिनि सासे मैगं फालांगिरि टिकेन खेरखातारि आरो बिमा अनिता खेरखातारिनि फिसाज्ला अबिनाश खेरखातारिया गोख्रों नाजानायनि गेजेरजों गासै गांबा आयदायाव लेटार लानानै 510 नाम्बार मोननानै देग्लायनि 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव डिस्टिंसन मोननो हानायखौ मिथिनो मोननाय जादों। थांनाय साननैसो सान सिगां दाफुंजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड सुंद'यै एपिबि राजखान्थि दोलोनि गसाइगाव जिल्ला कमिटिखौ मैया दाफुंनानै होबाय। बावैसो गोदानै जोनोम मोननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड राजखान्थि दोलोनि गसाइगाव जिल्ला कमिटिखौ थांनाय मैया दाफुंनानै लायो। बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन दोलो जेरै इउपिपिएल, कंग्रेस, बिजेपि आरो बिपिएफ दोलोनिफ्राय फैनाय सोद्रोमाफोरखौ लानानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि आफादगिरि अनजालि दैमारी बिथाङा बाहागो लानानै दाफुंनानै होयो। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।